हारिनि जे बर' हारिनि थ' रेडि जाबाय जोंहा नै रश्मिया माबायदि गानफब जोमफब खालामजोब्बाय थ' जोङो थांनोसै नोंथांमोना नायफाबाय था जोंजों भिडिअखौ दे इयो पिन्टु दा टाइटेलानो दाखाबायना नै थांबाय थानोसै नोंथांमोना नायफाबाय था जोंनि भिडिअखौ दे हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि भिडिअआव नै आरोबाव भिडिअखौ सुरु खालामलायबाय नै जोङो ओंखारबाय दा बेनो जाबाय बुम्रागुरि ब्रिज ओरैबायदि जोंहा जेवारि बाथि लाबाय जेवारि बाथि लानानै एबार खुलुमनोसै थ' नायबाय था फाइनालि जोङो मोनफैबाय महामृत्युंजय टेम्पोलाव जोङो जेवारि बाथिखौ सिङाव होनो मोनानो माने मानसि दं आरो एसे माने दा जोङो आरो एवसो होनांसिगोन बाहेरायाव जोङो जेवारि बाथिखौ सावनोसै खनसे ओमफ्राय सिङावहाय आरो लानोसै आरोना नोंथांमोना नायबाय था जेरै बिथांमोना फैफेराखै आंजोंनो लोगोसे नायफानो हागोन आरोना थ' जाय जाय फैफेरनाय बिसोरो मालाय नायफिनखाबाय आरो बुंबावनो एसे नायदो बेयो क्लियार मोजां जाजोब्बा आरो खनसे फैबावगोन आं एबार फैबा दख'ना गाननानै फैगोन
फुजाखौ होखांबाय जोंहा गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय फुजाखौ होनो मोननानै ओमफ्राय आरोबाव एबार बेयो कमप्लिट जाजोबबा जों फैबावगोन हो आं एबार दख'ना गानना फैगोन आरोना ओरैबायदि मोजां मोनदों गोसोखौ फैनानै खुलुमबाय बेनो मोजाङै मोजां होनो मोनबाय गोसोखौबो मोजां मोनबाय बेनोसै आरोना थांनोसै आङो दा थागोन हरा बै लोगो थांगोन आरोना रसनि उनाव थासिगोन आं हरा बेनोसै थांनोसै आरोना दा मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबाय थांनोसै मोनाबायानो गुसु जालांसिगोन बिराद बियो 8टायाव बन्द जायो आरोना 8टासिम थायो होनदों आरो 8टासिम थायो ओमफ्राय दा जोङो थांनोसै आंजों फैफादों माने जों ज' फैदों आरोना बिसोर ओमफ्राय आङो सिनाय मोनामोन दिनैसो सिनाय मोनदों आं खालि बे रश्मिखौल' सिनायो ओमफ्राय रावखौबो सिनाया ओमफ्राय बिसोर सानैखौ दिनै लोगो मोनदों मेरे चैनल पे आपको अच्छा लगा मैं आया है इसको चैनल पे सब्सक्राइब करना है लाइक करना है बोलो ना ভাল লাগিল আহি পেলাই সবে আহিব যাতে ইয়াতে ভাল লাগে বহুত न'आव लांसै डिफेन्सखौबो न'आव बयनोबो हैसै बिसिनाव थागोन आरोना रश्मि खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिनैनि भिडिअ'आ बेयावनो फोजोबनाय जाबाय मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो ओंखाम जानोसै एकदम फुंनिफ्राय जेबो जाबाखैमोन ना दासो मोनजासिगोन आरोना जानोसै निउस नायै माथो जि गोथाव गोथाव ओंख्रिफोरालाय नैबे ना खर' मुरिगट्ट दालि ओमफ्राय बेथ' बे आंखा मोनला पापर जानोसै